खुलुमबाय रायजोफोर दिनै आरोबावनो नोंथांमोननि सिगाङावहाय आङो मोनसे गुबुन भिडिअखौ आङो लानानै फैनो गोनां जाबावबाय आङो ससियेल मिडियायावहाय आं नुजाफैनो आं गोसो गैयाब्लाबोनो आं बारे बारे दायो आं फैनो गोनां जाबाय मानोना सोरबाया जुदि बेखौनो लुबैयोब्ला माने दावराव खालामनायजोंनो गावनि सलिउशनखौहाय जुदि नागिरदोंब्ला गावनि साननायफोर बादि मावनो दा जेसेनो सैसोयो सेसोनायनि उनावबो जुदि संसार जानो सोरबाया गोसो गैयाब्ला नैबेफोरबादि बाथ्राफ्रा दिनैहाय बेसेबां गनायथाव आरोना नायनानै लादो नै रायजोफोर दसे सिगांसो जाय आं भिडिअफोरखौ होदोंमोन मोनब्रै पार्टआव भिडिअ बांद्राय गोलाव जानायखाय मोनब्रै पार्टआवहाय आङो डिभाइड खालामनानै होदों माखासे नोंथांमोना हयथ' नुबाय सोरबाया नुवाखैबो जानो हागौ दाबोनो बे भिडिअखौ लानानै आरोबावनो नैबे भिडिअखौ दायो बियो हगारदों आंनि फिसाय एमजेआ नायनानै लादो नै नों जेसेखिया हरजाया माने नों दिनै सफैनांगौनो मा गोदाव सोरावलै नोङो नों दाहाजोंबो आंखौ तामाशा गेलेदों सानदों नों मा भुल जाखो दे बेखौल' बुंदों नोङो तामाशा गेलेदों सानदों नों तामाशा गेलेदों सानदों नों आरे आदा अफ्रि दं आदा सोमदोन दं देरहासार दं आं रावखौबो मिथिया आं रावनिबो बिसय मोनबो मिथिया आंनि संसारा आंखौ मेन्टेलि हेरेसमेन्ट खालामा नों जखन नों बिदि खालामदोंब्ला आं मोनबो बुजिया कोनो किछु बिसयखौ आं बुजिनो थाखाय आं रेडि गैया नों खयथा बे जेसे खयथा बेयाव हरजा नों दिनै न'आव फैनांगौ हा जाम्बि जाम्बि एफा मोनायाव बोरै गारि सालायलांनांगौ आं मोनबो मिथिया बे नोंनि बेपार एक्सिडेन्ट जाहैनांगौ लागे लामायाव फैनानै एक्सिडेन्ट जानानै थैयो ना मा जायो बेखौ गोजौनि मिथिनाय आं मोनबो मिथिया हेद मासि जाम्बि जाम्बि सानोब्रा नोंलाय आं मोनबो मिथिया होनदों खोथा बुजि दे प्रब्लेमा मा जादों बेखौल' बुंदो आं मोनबो बुजिया होनदों खोथाखौ बुजि होनदों आङो नों बिराद जारलालै मानसिया इनाफ इज इनाफ नों आंखौ बहुत मेन्टेलि हेरेस खालामबाय थ' रायजोफोर नोंथांमोना खोनाबायना बे बिषयावहाय जे बियो आंखौहाय गाज्रि देखायनो नाजादों फिसायखौ दम हरो हिन्जावा गाज्रि नैबेफोरबादि देखायनो नाजादों नाथाय दिनै बे जे बे रेकर्डखौ लादों बेनि आन्दोआव थानाय जाहोनखौ दिनै आङो रोखा रोखायै आङो दिनै सैथो बाथ्राखौ आं फोरमायफैजोबगोन बेथ' बे रेकर्डखौल' खोनासंबाय नाथाय मानि थाखाय आङो एसेबां हौवाखौ आं स्ट्रिक्ट आं खालामनो गोनां जादों मानि थाखाय आं एसेबां आङो स्ट्रिक्ट बुंफैनो गोनां जादों हौवाखौ आङो मानो आं बेफोरबादि आं रायनो गोनां जादों बिनि बाथ्राखौबो आं खोन्थानि रायजोफोर बै समाव बियो आंखौहाय डिउटि जायगायाव गारलांनानै बियो आदा थुब्लावनि थेरापि सेन्टाराव थाहैबाय थायो आदा थुब्लावनि थेरापि सेन्टाराव थाहैनायावनो बिसोरो गोसोबादि बिसोरो लोगो लेबा बिसोरो बेरायथिंबायो जालायो लोंलायो गोसोबादि बिसोरो बेबादिनो बिसोर एन्जय खालामलायो दा बै समावहाय बिसोरो बिसोरनि सिङाव माखासे मानि सोलिबाय थानाय बाथ्राफोरखौबो आं एसेबाबो आं मोनदांदोंमोन दिनैनि दिनावहाय जुदिअबा दिनैनि दिनाव बेफोर गासैनिफ्राय गोसोखौ फिननानैहाय गावबागाव संसारावहाय गोसो होदोंब्लाबो मोनसे समायावहाय बिसिनि गुलाय गुजाय जालायनायखौबो आं मोनथिगौ थ' दिनै बेबादिनो बै समावहाय आदा थुब्लावनियाव थेरापि सेन्टाराव थाहैदोंमोन सानसेखालि ओरैबादि जाबाय देवबारनि दिन बे जाय जाथायखौ दिनै बे जाय रेकर्डखौ होदों नैबे जाथायाव आं मानो राग जोंदों होननानै बुङोब्ला देवबारनि दिनमोन ओमफ्राय आंखौहाय आं बेरे फुंजानि फन हरदों जेब्ला आं बेरे फुंजानि फन हरो आंखौ बे बुंबाय नै जोङो गेरेजाव थांनो नागिरदों आदा थुब्लावाबो थाङोनो गेरेजावहाय आंबो थांनोसै सानैजोंहाय जों गेरेजाव थांनो होननानैहाय आंखौ बुंहरबाय आं सानदों मानसिफ्रा गेरेजाव थांदों नंगौ जेब्ला 10थासोआव कल खालामो होनबा मानसिफ्रा डेस्टिनेसनानो बेलेग बेलेग गोदाव सोराव अबाव दं थिक थाक गैया जेबो दसेनो आंखौ बुंलाबायबाय
नै उदालगुरियाव थांनांसिगोन लटारिनि खामानि दङ आदा अफ्रिमोनबो दङ आदा सोमदोन दङ आदा अफ्रि दङ जोंखौ थाबैनो लिंहरदों लटारि कमिटिनि मानसिफ्रा जों थाबैनो दानो जों थांनांसिगोन जों लामायाव दङ नै दाना बेबादि रायलायबाय आं बेस फोथायबाय मोजां दे ज' थांलायदोंबा ज' थांलायदों आं फोथायबायबो बिनि उनावहाय दाना जेब्ला बेलासि बादियावहाय फन खालामो एसे सानजौफु बारनानैहाय आं फन खालामो दाना फन नांला फना सुइच अफ फनबो नांला मेसेज हरबाय मेसेजबो रिप्लाइ गैया जेबो गैया टेनसन जाबाय आं मानसियावबो दं उदालगुरि थांनो होनदों माथो फनबो नांला जेबो नांला टेनसन जाबाय आं खोन्था हरदों नालाय आदै अफ्रिखौबो लोगोआव दङ आदा सोमदोन आदा अफ्रि गासिबो दंजोबो फन हरबाय आङो दाना आदै अफ्रिनो बे समावहाय आदै अफ्रिया मोनथिया बे जे आंखौ बिदि थगाय हरदों बे आदै अफ्रिया मोनथिया एकदम गावसोर दलिनो दं जाहैबाय गावसोरनि गें जे लोगोफोर देरहासार इस्लारि आदै अफ्रि ओमफ्राय आदा सोमदोन गासैबो दं जाहैबाय दाना मा होनो आं फन हरबाय आदै अफ्रिखौ जेब्ला आं फन हरो आदै अफ्रिखौ आं सोंबाय मोनाबन्दामोनदि बेलासि रोमै रोमै समावहाय आं फन हरदों सोंबाय आङो आदै जोंनि बाबुनि बिफा मैदा बाबुनि बिफानो फना होलाय फनानो माथो जाखो बिनिलाय फनानो नाङा माथो दिखाङा फनानो सुइच अफ होननानै बुंबाय आं बाबुनि बिफा मैथो एमजेआ फैयाखैथ' होननानै बुंबाय एमजे गैयाथ' आंजों होनबाय हा अबाव दं नोंलाय आदै होनबाय आं न'आवसो दं होनबाय हा जाबावबाय आं गोमोबाय आङो हाया आदा अफ्रि दं आदा सोमदोन दं आदा देरहासार दं थगाय हरजोब्बाय हिन्जावखौ गोमोबाय आङो दाना हाब माथो आदै दहैहाय आं फन हरनायाव नोंसोरजों लोगोसे उदालगुरियावहाय लटारि कमिटिनि मानसिफ्रा लेंहरदों थाबैनो थांनांगोन होननानैसो आंखौ बुंहरदोंमोन माथो नोंजों गैया होननानैहाय गोमोबाय आं फाग्लि बादि जालायबाय आं बेनि उनावहाय आदै अफ्रिनियावहाय सोंहरखांनायनि उनावहायनो आरोबावनो आङो फोथायनो हायासै आंखौहाय ओरैनो जंखाय हरखोना थगाय हरखोसो नामा होननानैहाय आरो बेबायदि साननानैहाय आरो आङो आदै देरहासारनोहाय आं फन बुबावबाय आदै देरहासारनोबो जेब्ला आं फन बुयो बिबो बुंबाय गैयाथ' आंबो बेलेगावसो दङ गावनि न'आवहायसो दं बेफोरबायदि बुंहरबाय बे समावहायनो आंखौ आदै देरहासारा मोनायावहाय आङो खोन्थाहरनाय नोङो गाब्र'बाय नानि गाब्र'बाय नोङो बिराद गिदिर भुल मावबाय नोङो एमजेखौ नों सिनाया खमसे खम नोङो बेबायदि बेखौहाय लानायनि सिगां नों आंनाव सोंमोन आं नोंनि बिबथै नों खमसे खम नों एसे सोंमोन होननानै बे समाव आं मोनथिया बिसोर लोगोलाय होननानै आं मोनथिया जोङो दोखो जों थालायनायनि जों मोनथिजोबलायो बिनि बिब' बिखा बियो सोर साबैसे सिख्लाफोरजों बोरै माबादि रिलेसन मा खालामा आं गासैखौबो मोनथिजोबो खमसे खम नों आंनाव सोंमोन नानि नों बेबादि दिनैहाय गाब्र'नाय नङामोन सेस जाबाय नोंनि लाइफआ सेस जाबाय होननानै आंखौ बुंहरबाय फाग्लि बादि जासिनबावबाय आं सेस आं मा खालामबावना आंनि हौवाया बहा थांखो अबाव मा जाखो इखो माबा आंखौ थगायनानैहाय माबा खालामबाय दां नैबेफोरबादि गोसोआवहाय आंनि गोसोआव गिखांनायजों आं बागदावखांजोबदों बिनि उनावहाय आदै देरहासारजों रायज्लायखांनायनि उनावहाय आङो एकदम उसाव बादाव मा खालामोन मा खालामा आं बेबादि जादों मानोना सानजौफुआवहाय जेब्ला रायलायो बियो जों ज'नो थांगासिनो दं नै होननानैहाय बुंहरनायनि उनावहाय नै हिन्जाव आं सफैबाय होननानै हटेल रुमनिफ्राय बियो भिडिअ कल खालामहरदों दसे बियो रायलायदों आंजोंहाय मोदोमाव जेबो गैया लान्थि मानसिया जेबो गैया हटेलनि बेडरुमफोरखौ देखायदों रुमखौ देखायदों आंखौहाय बेखौ देखायहरदों ओमफ्राय आं जेब्ला सोंदों बहाथो आदै अफ्रिमोन नालाय अबावथो होननानैहाय सोंब्ला बे बुंदों मा बाबा जेब्ला बे भिडिअ कल खालामनाय समावहाय आङो सोङो बेबादि बे समावहाय बे बुंदों इसोरो लोंग्रा पार्टि बेलेग रुमाव दङ इसोरो लोङो नालाय आं लोंनो हाया मोनामजानो हाया बेखायनो आं हारसिङैनो सिंगेल रुम लादों होननानैहाय आंखौ नोगोद थगायबाय दाना आं मोनथिया बे समावहाय मोजाङै मोजां रायलायबाय दोनबाय बिनि उनावहाय जेब्ला बेलासियावहाय आङो फन बुयो मानसिया फनानो सुइच अफ
मेसेज हरो मेसेजबो रिप्लाइ गैले नैबेफोरबादि जेब्ला जायो नैबे समावसो आङो हालाय हाफाय आं आदै अफ्रिखौ फन खालामलाय आदै देरहासारखौ फन खालामलाय बिसोरबो मोनथिया गोदाव जोब्बाय मानसिफ्रा नैबेबादि जाहोनावसो आं रागा जोंदों बिराद रागाबो जोंदों गिनायबो मोनदों मा जाखो मा खालामलाबायखो जेबो मोनथिला अबाव दं मानसियानो जेबो पात्ता गैया दा बिनि उनावहाय आं मा खालामबावगोन मा माबावगोन अबाव थांखो जेबो मोनथिया उदालगुरियाव थांदोंबाथ' बियो फामि पेलेसावहायनो थाहैयो बांसिन बे बेलेगावहाय बांसिन थाया फामि पेलेसावहायनो बियो थायो होननानैहाय आङो सानदों ओमफ्राय साननायलाय गोसोखांनाय लोगो लोगो आङो सासे बेवाइ जनाराम बेवाइखौहाय आङो फन हरदों बिथाङा बिराद बेस्थ' इदिनखालि गावनि न'खरनि खामानिफोरजों बेस्थ' थेवबाबो आङो जि बिरादनो आं परिसान खालामहरबाय थादों थाब बारे बारे आं फन हरबाय थादों बेवाइ अननानैहाय एसेनो बाबुनि बिफाखौहाय नागिरहैलाय नै जोंनि बाबुनि बिफाया बिदि दहायहाय फन खालामदोंमोन भिडिअ कलावहाय आंखौ हटेल रुमावहायसो देखायहरदोंमोन मानसिया ओमफ्रायहाय दायो गैया आदै अफ्रिमोनखौहायबो दं होननानै खोन्थादोंमोन आदै देरहासारमोनखौ दा बिसोरो लोगोसेयाव गैफाया बिसोरखौ फन खालामहरजोब्बाय बिसोरो आन्दायजोब्बाय एमजेआ जोंजों गैया होननानै आं मा खालामबावनो नायलाय बेवाइ बेबादि अबस्थायावहाय होननानैहाय अबाव थांखो माखो आं जेबो मोनथिला एसे अननानै बेवाइ नायहैथारदो आंनि मोखांखौ नायनानै एसे अनथारदो होननानैहाय आं खावलाय हरदों आथिं दैनायनि समान बारे बारे फन हरजाबाय थानायलाय बेसारा बेवाइ जनारामाबो गावनि बिसिखौ लानानै बेलासिथ' नङा हर जाबायमोन आरो 7:30 8 बादिफ्रावहाय थांनानैहाय फामि पेलेसावहाय खबर लाहैदों जेब्ला रिसेपसनाव सोंहैयो नोंगौ थारैनो रिसेपसनिस्टफ्रा खोन्थायो बेवाइनोहाय खोन्थादोंनो जे औ फैदों होननानैहाय खोन्थाबाय जेब्ला खोन्थायो अबे रुमाव थादों बेसे नाम्बार रुमाव थादों खोथाबाय थांबाय नायहैबाय सासे लोगोजोंहाय दंफैयो बेवाइ जनारामा आङो खोन्थाहरबाय नै बेवाइ मोनफैबाय लोगो मोनबाय नै जोङो अफ्रिमोनजोंथ' गैया सासे लोगोजोंसोहायसो फैदों नै मानसिया होननानैहाय दंफैयो बोनो दङ होननानैहाय टेनसन लानाङा बिदि जाहरबाय ओरैबादि आङो एकदम जिंगासिखांदों आङो मबाइलाबो सुइच अफमोन बेवाइ जनारामा बुंनायनि उनावहायसो मबाइलखौ सुइच अफ खेवनानैहाय जेब्ला आं फन हरो बिनि उनावहाय आं बिराद रागा जोंनायजों दुखुजों गिनायजों आं बे समाव बिखौ रायदों मानोना जाय हौवाया दिनै आंखौ एसे मोजां थगायबाय फुंनिफ्रायनो बे हौवानि बाथ्रायाव आं बोरै फोथायनो हायाखै आं रागा जोंदों बेयावहायसो नै रागा जोंनानै आं बेफोरबादि आङो हौवाखौहाय आङो दोद्रिनाय जादों आं रागा जोंनानै आं मोनथिया आं जेबो मोनथिया आं जेबो बुजिनो गोसो गैया नों जेरैखिया जा नों हरना गुरनाब्लाबो नों दानो फैनांगौ आं मोनथिया होननानै आं ब्रा आं बेबादि बुंदों अबाव फैनानै मा जाफैयो आं बेखौ मिथिया आं मेन्टेलि टर्चार आं सह्य खालामनो हानाय नङा इनाफ जाबाय होननानै आं बेवहायसो बुंदों नै बेफोरबादि गावनि फोथायजाथावै गावनि बेबहारनि थाखाय दिनै आङो हालाय हाफाय जादों आं हरनि समावबो आङो फोथायनो हायै आं गोदाव सोराव आं फाग्लि बादि आं साननाय फैदों आं मा खालाममारदों मानसिया मानो बिदि खालामदों होननानैहाय आङो फिसाखौ लानानैहाय आं हरना गुरना आं आलिपुरदुवारनिफ्राय आङो ट्रेनजों गाखोनानैहाय आं थांनो होननानैहाय आं ट्रेननि टिकेट दानलाबायदों नै बेफोरबादि दिनै मानि थाखाय रायजोफोर गावनि फिसायखौ गावनि न'खरखौ जुदि आं अननाय गैयामोनब्ला दिनै आङो बेबादि आं खालामबायनाय नङामोन आं नागिरनाय नङामोन मानोना जाय हिन्जावा गावनि संसारखौ बोजबनो गोसो गैया बे हिन्जावफ्रा माब्लाबाबो हौवाफोरखौहाय अबाव थाङो थां अबाव मा खालामो खालाम माब्लाबाबो नागिरा मोनथिबायना नाथाय आंनि न'खरखौ आङो अननोखायसो आंनि न'खरखौ आं फोसाबनो हास्थायनायखायसो आं गावनि फिसायखौ आं नागिरबायदों जे जायगायाव बियो थगायबाय साफा मानसिफोरनि नाम लाजोबनानै बियो थगायदों साफानो फन हरजोबनाय दिनैबो रेकर्ड दङ रायजोफोर हिन्जावखौ दसि देखायनो नागिरदों नाथाय हिन्जावा मानि थाखाय बेफोरबादि एक्सन बेफोरबादि स्ट्रिक्ट बाथ्राफोरखौ बुंनो गोनां जादोंमोन बेफोरखौ बुंफैयाखै अब्ला साननानै नायदो
बे जे कल रेकर्डखौ बियो दायो होबाय हिन्जावखौ गाज्रि देखायनो थाखाय माबादि खुगा गाज्रि उदालगुरिनिफ्राय हरनि 12टा 1टा लिंहरदों लोगोफोरजों नायहरदो लोगोफोर थासेयावबो हौवाखौ लिंहरो दानो फैनांगौ नैबेबादि बे बाथ्रायावसो दिनैहाय आं बेफोरबादि आं बुंनो गोनां जादों होमब्ला दिनै आं सासे बिसि हिसाबै गावनि हौवाया बेफोरबादि गोदाव सोराव बेबादि खालामबायोब्ला सासे बिसिहा दायित्व दंना गैया दायित्वजों लोगोसे आंहा बुंनायनि अधिकारबो दङ गावनि फिसाया जुदि गाज्रि खामानियावहाय आगान सुरदोंब्ला बेखौहाय फोसाबनायनिबो अधिकार गावनि हिन्जावहा दङ बे अधिकारजोंनो आं आंनि फिसायखौहाय आङो सासन खालामनोबाबो आं एसे एनै आं रायनानैबाबो आं नाजादों बे मा आंनि गोरोन्थि नामा रायजोफोर जायफ्रा दिनैहाय गुदि मिथिया जेबो मोनथिया बिनि बै नंखाय बाखाय खान्दाफा खान्दि माने भिडिअ हाख्लाब हुख्लेब माबा हिन्जावखौहाय जेरावहाय हिन्जावनि गोरोन्थि नुनाय बादि बेफोरखौहाय स्क्रिनशट लालाबायनानै मेसेज वाट्सएपनि मेसेज स्क्रिनशट लालाबायनानै बुंनाय बाथ्राखौ लानानै खायफा मानसिफ्रा रोनाव फागासिनो दं ना रोनावनायफोरबादि हिन्जावानो गाज्रि मारनानैहाय नाथाय बुंनो थाङोब्ला बाथ्राया गोलाव जालांगोन बेखेवजोबनानै आं खोन्थानो हागोन नोंथांमोननो मोनसे फारि फारि बिनि गोरोन्थिफोरनि थाखायसो बिनि मावनाय जाथायफोरनि थाखायसो आं बिखौहाय नांगौ बायदि समावहाय आङो खरा खोथाफोरखौ आं बुंनो गोनां जायोमोन नैबेनो रायजोफोर आं बांद्राय खोथाखौ आं फोलावनो गोसो गैया नाथाय न'खरनि बाथ्राफोरखौ बुंब्लाबो मा बुङाब्लाबो मा रावबो समस्याखौ समाधान खालामनो हाखाया नाथाय ससियेल मिडियानि गेजेरजों जों अनसायजानायलाय दिनै जे ससियेल मिडियायावहाय दिनै आंखौ एसेबां अपमान खालामफैबाय असनमान खालामफैबाय नंखाय बाथ्रा बुङो बिनि थाखायसो आं बुंफैनो गोनां जाबाय बयनिबोसिम गोजोन्थों